हाजारसे लांदों आयं। अमा गग्रा होनो होननानै हाजारसे लांदोंमोन। औ। दानि जेनाखि सोलिबाय थानाय UPPL गभर्नमेन्टआ। ओमफ्राय नोंसोरो अमा गग्राखौ मोन्दों ना मोनाखै? मोनाखै, बेनो बावनो खेबनानै लांदों। आदसा, बेयावनो जिअ' टेक खालामखादोंमोन? औ। औ, ओमफ्राय बिनि उनाव माबाफोर बुंबावनांगोन नामा, दं नामा नोंस्रा? गैया जोंहा ओमफ्राय। फैसाथ' लांखालायबायमोन नालाय, ओमफ्राय मानो दासिमबो सफैयाखै? खबर गैया, दबरबो गैया नालाय। दाथ' सफैनांसिगौमोन ना, खबर मोननांसिगौमोन एसे। मालाय दस्रा गामिना लुजोब्बायबो, मोनबाय। जबखाराव हाबो होननानै जबखारनि खनसेल' सोदों आरो। बेसेबां सोआ? जबखारनिया सासेयाव 1500 1500 सोदों। ओमफ्राय बे 1500 फैसाखौ नोंसोर मोनदों ना मोनाखै? जों मोनदों, बिदिनो खाथि खालानि मानसिनि जबखाराव सोनाय नालाय, ओमफ्राय जोंबो खनसे सोनानै मोनदों आरो। ओमफ्राय गावसोरनो बेखौ 1500 हरनांगौ होननानै 1500 लांदों। बे 1500 सोनायखौबो 1500खौबो लांफिनखादों? औ, 1500खौ 1500 लांदों। सासे मानसिनाव 1500 1500 सोदों नालाय। ओमफ्राय 1500 गासै बिसोरो 1500ल' लांदों आरो। बे जाहैबाय अमा गग्रानि नामाव फैनायमोन? औ, अमा गग्रानि। जबखारनि नामाव आयं। बेखौ सोर कालेकसन खालामखो? मानसिखौथ' जों नामखौ बारा मिथिजोबा, ओमफ्राय बे गामिनिनो आरो। आंथ' बारा मिथिजोबाना, बेबो गैयामोन, आइयाबो गैयामोन, आंसो खेबजाखादों। बिनि नाममोन नालाय अमा गन्द्राया, ओमफ्राय आइया गैया, जायखिजाया खेबजाबानो जायो दे होननायाव आं खेबजादों आरो। होमबा नोंसिना वेस्ट मालिगाव प्राइमारि गोग्लैयो? वेस्ट मालिगाव प्राइमारि हिसाबै दिनै मेम्बार खाङा ना सोर खाङा बेबा? मेम्बार। मेम्बारबो फैदों। मेम्बाराथ' बेयावहाय सानै साथाम सोलायबाय थानाय जादों, नामखौ मिथिला। खांनायाथ' बे सासे फुरानायानो खांदों। फुरानायानो खांदों आयं। फुराना। औ, जेखौ रायजोफोर गायसनदों बेनो। सोर खांदों? आरो। रबेन। रबिन। आदसा, होमबा दानाथ' जाबाय, जेन'बा नोंसोरथ' UPPL नि एकदम एकदम UPPL खौ थैयै मोदोमै जिउयै मोजां मोननानै फैदोंमोन, नङा होमबा? दिनै बे लिस्ट जेनाखि लिस्ट खालामदोंमोन, बे लिस्ट खालामनाय समावबो सोर खाङामोन फैसाखौ? लिस्ट खांनाय। 500 खांदों होननाय खोनादों। 500 खांनायाबो बेनो। रबिनानो? औ, ओमफ्राय दिनै मावफुंनानै होआखै? गैया। दा बे हिसाबै UPPL आ मा सैथोयै मावमारदों ना थगायनानै मावो? जों बेखौथ' मा मिथिबावनो आयं। सैथोजों मावदों ना असैथोजों मावलांदों, जोंथ' जेबो बुंनो हाला। दाथ' एसेबाबो खबर मोननांगौमोन आरो, एसेबाबो जोंनि खोमायाव सोना होफिननांगौमोन। जखाराबो हाबखालायबाय, जेखौ फैखासिगोन फैखासिगोन, बाला एरि गारफैसिगोनबो होनना बुंदोंमोन। ओमफ्राय गैया आरो, नेयै नेयै ओरै न'थामसो दंदां जों बिदिया, न'थाम न'ब्रैसो। ओरैहाय बै अनिलहा, ओमफ्राय बै साहाबो दङ। साहा, ओमफ्राय जोंहा, ओमफ्राय हौ बे सुनिल मोनहा। दा मा बुङो बिसोरो? दाथ' जेबोखौनो होना। दाथ' बिनि बे फारसे जेबोखौनो होया दा। इलेकसन जबखारनिखौनो दाख्लै खबर लादोंमोन आं, इलेकसन बायाबा रिजाल्ट मोनाबा बहा जाबावनो आयंसो होनदों। औ, मोनाद्रायबाय आं नोंसिनाव फैनाया। अब्लाबो बेखौ हगारना होगोन आं। दा आं गाबोन मोनसे खेबसे खेबबावगोन। बे हाखौनो जिअ' टेक खालामखादोंमोन ना नोंसिनि खिबुनिखौनो? औ, होमबा नोंसिनो मावफुंना होआसै, होमबा UPPL आ माने खुगाजों जाग्रा थगायग्रा होननानै नोंसोर सानगोन नामा? साननाय साननायखौथ' मा बुंबावनो। बुं मोजाङै। बुंनो हाला। दे, जाबाय होमबा ना, गाबोन लाफिनगोन आं।